हेलो गिबियावनो खुलुमनानै लाबाय नोंथांमोना मोनथिखाबाय आं बबेयाव थांनो नागिरदों नंगौ आङो हस्पिटालाव थांनो नागिरदों उदालगुरि मडेल हस्पिटालाव दिनै आं थांनो नागिरदों देहानि एसे प्रब्लेम जानायखाय आङो थांनो नागिरदों बिथिंहाय नैबे गोदना दङना बे गोदनायाव एसे गुल माबा मोनसे फिसा जानानै दङ आं बेखौनो एसे गिनाय मोननानै एसे डाक्टरनाव नायजानो होननानै सानदों सिटि स्केन खालामना लाग्रोनो ओमफ्राय ब्लाड टेस्टफोरखौ खालामना लानांगोन खोमा नायग्रोना लादोनि मा रिपर्ट फैयो नङा होमबा लोगोफोर आं दायो नैरा गलामाखा मोनबाय आङो दायो थांबाय थादों नैबेनो डाइरेक्ट गलमा माने हस्पिटालाव आं डाइरेक्ट सहैखागोन आरो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिखेक जेबो देहाया एसे जेबो इफेक्ट खालामाखै जेबो सानाय सुनायबो गैया ओंखायनो आं माने देहाखौ एसे नायनानै लाखानो होननानै आं सानदों लोगोफोर दे नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गासिब गामि हाबनायाव जेब्ला हाबजेनो नैबायदि लिरना दोनोबा जोबोर मोजां आरोना मानो होनना बुंबा माबे गामियाव जों एन्ट्रि जादों बेखौहाय बेयाव मोनथिगोन आरो नेमजों लोगोसे नैरा वेलकाम टु गलामाखा लोगोफोर आं दायो हस्पिटालाव सफैबाय हस्पिटाला नैरा बेनो रेनकटखौ आं खुनानै लानो र' जोंथिं अखा हादोंमोन गेजेरावसो अखा मोनबोआसै जोबोद गोसा अखा ओंखायनो रेनकटखौ लाफानो गोनां जाबाय दे लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना हस्पिटाला बेनो उदालगुरि सिभिल हस्पिटाल दायो आं हाबदेनि स्लिप लानो थाखाय माबायदि एसेबां लाइन जानो गोनां जायो फुंनिफ्रायनो दानिया डिजिटेलसो फुरा स्लिपआ नेटआव डाइरेक्ट थुबाय बेनिफ्राय डाइरेक्ट सासेसो हरबाय आरो स्लिपखौ लानो थाखायनो बिराद गोलाव लाइन जानो गोनां जाबाय दासिमबो बिराद मानसिनि रा डाक्टर दि नायजाग्रोना लादोनि 5 नम्बराव होनना बुंदों डाक्टर आंनिया सिटि स्केनबो लिरना होदोंमोन डाक्टरा बेनिफ्राय दिनै सिटि स्केना मेसिनानो हामा जाना होबाय ओमफ्राय जेबो प्रब्लेम जायाखै होनना बुंदों ओमफ्राय मुलि लिरना होदो मुलिखौ लानो एरा मुलि बारा आखरखौनो सिनो मोना नालाय मा लिरदो सिनायखौ ना जेबोखौनो बेखिनि टेब्लेटखौ हरबाय लोगोफोर दा जानांसिगोन दा नैरा मोननै हरबाय बेखौ जानोसै मन नोंलाय मा गामियालाय हा मा गामिया नंथो साबगारि मोजां सलायब्रा हाय बाय दा बाय बाय दे बाय बाय होन उदालगुरि सिभिल हस्पिटालाव आङो सिटि स्केन खालामनो होननानै फैदोंमोन बाट खाफाल हामा होनना बुंनांसिगोन सिटि स्केन खालामनायनि मेसिनानो एसे गाज्रि जानानै दं होनना बुंदों हुनिबारनिफ्राय गाज्रि जाना दं होनना बुंदों बेनिफ्राय डाक्टरजों नायजानानै डाक्टरा बुंबाय बिदि जेबो प्रब्लेम जायाखै होनना बुंदों मुलि जाबानो बेयो हारसिंनो सेमलांगोन होननानै बुंदों बाट आंनि सन्देहआ मा सिङाव माबाफोर जानानै दं नामा बेखौ सानगासिनो दङ ओंखायनो आं सानदोंमोन मा सिटि स्केन खालामगोन होननानै ओमफ्राय प्राइभेटआव दङ डिमाकुसियाव जोंनियाव दङ सेल'टेरि बेयावनो खालामनांसिगोन ओमफ्राय आं दिनै जोंनि डिमाकुसि मडेल हस्पिटालावबो एसे ब्लाड टेस्ट खालामगोन ब्लाड टेस्टआवबो माबाफोर प्रब्लेम्स दङ नामा बेखौबो नायना लानांगोन दे नोंथांमोना नायलांबाय था बाट नायलांबाय था माने आं भिडिअखौ फोजोबनो होननानै सानबाय मानो होनना बुङोबा आङो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोननो रिपर्टखौ खोन्थागोन मा फैया बेखौ नोंथांमोननो भिडिअ नेक्स्ट बानायोबा नोंथांमोननो खोन्थानाय जागोन दे लोगोफोर